डियार नाब्ला सारनि गथ'फोरा साबैसे मा फरायगासिनो गोबाङा सोङो आरो हिन्जावा बबेयाव थायो गोबाङा सोङो। आं एनालाइज खालामग्रोदों र' बेखौ दोनथ'नानैब्लाबो मोनसे खौरांबो फैनो थांबावगासिनो दङ। क'क्राझाराव सासे बर' सिख्ला बांगाल हौवाजों थांनानै हमजादों। आं बेखौबो देखायनो थांगासिनो दङ गोख्रैयैनो। आरो बिनि अनगायैबो जोंहा दायो नुनो मोनगासिनो दङ जे प्रमद बर' सारा ओरै हाग्रामा सारखौ थुनाय, हाग्रामा सारनिफ्राय ओरै प्रमद बर' सारनिजों गावजों गाव नारा नाथा। बिदि जाबाय थायोब्ला जोंहा जेबो जौगानाया जोंनि गेजेराव फैनाय नंला होननानै गोबांथार रायजो राजायाबो मिथिगौ। आरो रायजो राजानि खावलायनाया बेनो, ओंखायनो खौसे जादो। आरो जानो रोङाब्ला रायजोआ फैगौ समफोरावहाय होसोनो गोनां जासिगोन किसुमान लिडारफोरखौ। आं नैबेखौ नुहुरदों। मानो होनब्ला गुबुनजों फिदिंजाबाय थानाय खौरां बिजोङाव, समाज बिजों आरो नैबे मिडियाफोरावहाय जोङो बुंनो गोनां जायो। सोरबा जों हाग्रामानि, सोरबा जों प्रमद सारनिबो जानो हाया। जोङो रायजोनि जानानै खुगा सिनांगौ जागोन। दिनैनि दिनाव गोबां रायजो राजानि लुबैनाया बेसो। सोरबा प्रमद साराबो जागासिनो दङ जे हाग्रामानि सायाव बेफोरबायदि, सोरबा हाग्रामायाबो प्रमद सारनि सायाव। नाथाय जोंनि इयुन जोलैफोरनि थाखाय सोर लिडारा जे बेसेबां सिन्था खालामदों फरायनायनि बिथिङाव, डेभेलपमेन्टनि बिथिङाव, गासैबो बिथिङाव नायनानै दानि कलेज स्कुलफोराव फिस बारायनायफोरखौ नायोब्लाबो बे दा रायजो राजाया बेखायनो डिमान्ड खालामनो रोंनांसिगोन। जोंना इलेक्सनाथ' पिस इकारनि उनावहाय मोनसे थांखांबाय गोजोन गोरोबथानि उनाव। दा बिनि उनावबो दायो सेकेन्ड इलेक्सन जानो बारा गोबाव सम गैला फैफिनगौ। अब्ला लिडारफ्रा जों जाम्बा जाम्बिनि नैबे आखाइखौनो नांफिनगौ जागोन। गामि गामि खुलुमहैगोन, ओरैबायदि खालामगोन जों, ओरैबायदि फ्रि होगोन, गोदै गोदै रावजों जोंखौ बुरखायो। राजखान्थियाव बेफोरो जाखायो, जोंबो मानियो। डिबेट खालामलायनाय, खोथा दान्थेलायनायाबो थायो। नाथाय रायजो राजाखौ आंहा फोथायनाय दं आरो आं सानदों दायो डियार नाब्ला सारा बबेयाव होननानै एबार गोबांथार पलिटिसियानफ्रा भट बिनो थाङोब्ला आसि थुयै थुयै सोंजागोन। आरो नोंथांमोना एबार जोङो बख'नायनि सेस्था खालामगोन होनबाबो बे जानाय नङा। मानो होनब्ला गोजोन गोरोबथाखौ खौसे खालामबोखाबाय। आरो बिनिनो सासे सिगनेटारि हिसाबै डियार नाब्ला सार। दिनैनि दिनाव सोरबा लोगो हमनो थाङोब्लाबो सारा रावनोबो दुखु देखायाखै, देखायफेराखै आरो देखायनाय नङाबो जों सानो आरो फोथायनाय दङ। आरो सार्थ गैयै सासे सार बायदि जोंनि गेजेराव लिडार उजिबावगोना आरो बेसेबांबाव। सासे दैमालु जोहोलाव बायदि लिडार उजिदोंमोन जोंनि गेजेराव प्रमद बर' साराबो। दिनै बिथांनि खोथा होबोनायफोर आरो दानि सोलिनायखौ नायोब्ला रायजोआ मा सानो बेखौ रायजोआसो बुजिसिगोन। बेबायदि दा जाय थासारियावहाय डियार नाब्ला सारा दङ, ओरैबायदि गरम, गासैजोंबो थिं होथेजोबजानाय। सिगांहाय बिनि थाखायनो जोङो बे फिसा जायगायाव दोननो मोना होननानै डिमान्ड खालामदोंमोन ना, बे जायगायावनो दङ। दाख्लै जोंहा हिमन्त मामा, एबसुनि आरो इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड बे सावरायनाय भिडिअखौ नोंथांमोना नुखादों। नाथाय नैबे सावरायनायजों लोगोसेनो थाबैनो आगान बारायनांगोन। सोरखारा गोसो जायोब्ला निस्सय रेहायनि थाखाय गोजौआवबो रायलायहरनो हायो आसाम सोरखारा। आरो आसाम सोरखारखौ नारसिननायनि दायथ'आ जोंहा सोरनाव थायो? मानगोनां दा सोलिबोबाय थानाय पावार गोनां प्रमद बर' सारमोनाव। बेनो लास्टलि जों आयंमोनखौहाय, जाय आयं माने डियार नाब्ला सारमोना गोदो बिसिनाव थानानै जानानै, बिसिनावनो गुलि गुलि थानानै, दुब्लि गेजेरावमोन नालाय बिसिनि न'आ, उदालगुरि जिल्लानि सान्थिपुर गामियाव। दा बै आयंमोनखौहाय नायनो बिहरबाय थानायखाय देखायहैबाय। गोजोननायबो मोनदों, सारा गोजोननाय फोरमायदों। लोगोसे थेंक्स बावबावो सोरबा जों सारनो जि एसे हायो बुस्थु हैनो नागिरनायाव खायफा गस्लाबाबो फिसा फिसौबाबो हरफानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर। आदा बि राजाखौबो सारनो मोनसे पारफिउम दामिजों लोगोसे आरो माखासे बुस्थु हरफादों। आरो लोगोसे बाख्नायजानो बिथांमोना गोसो गैयाबाबो आं बुंनानै होबाय, बाख्नायबाय। आरो लोगोसे आदा बि राजाखौ थेंक्स बाव। जों सानथामसोनिफ्रायनो गारि सा गिदिंलागासिनो दङ। आदा थुब्लावबो दंफायो, थुब्लाव थेरापिस्ट, नोंथांमोना मिथिगोन। सारखौ नायनो गोसोथारमोन, बिथाङाबो फैबाय।
दा बे समावहाय गुवाहाटियाव थानाय मानाय बेखौ मेनेज खालामबाय जोंहा एक्स एन डि बि आदामोनानो मेनलि लिड लादों गफुर बिराजा आदा नोंगौ एजुकेसनाव बारा हाइलि गैयाब्लाबो बिथांमोना जे दायो खोथा बुंनाय मानाय नंगौखौ नंगौ बुंनाय खायफा बेफोरखौ सैज' हाया नोंथांमोना जायफ्रा आंनि चेनेलखौ नायगिरि आदा गफुर बिराजा इउटुब चेनेलखौबो फल' खालाम बिथाङाबो गोबां हारिनि थाखाय नाजागासिनो दङ गुवाहाटि एरियाफ्राव सोरबाफोर प्रब्लेमाव गोलैहैनाय मानाय आरो मोनसे खोथाबाव माखासे मानसि आदा गुवाहाटियाव थाग्रा माखासे आदामोन एक्स एन डि बि आदामोन आरो इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बि बिथांमोननि नाम लानानै सोरबा सोरबा मोजां खामानि मावनो होनफ्लानानै फैसा बिहरफ्लानानै जानायाबो साबधान थादो जाय हिन्जाव हमनायनि मानायनि खामानि मावफ्लानो बिसिनि टिम बायदि जानानै फैसा बिहरनानै जादों बै फैसा जाग्रायाबो गनाय नंला नागिरगासिनो दं दायो इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिनि मावथि सोद्रोमा आदामोना थ' बेबायदि दानिया फोरमायनो गोनाङा बेसो लास्टाव बिनि सिगां आं खावलायबावनो गोसो जायो नोंथांमोनाबो नाजा डियार नाब्ला सारखौहाय नायनो बर' मानियानो सेन्ट्रेल जेलाव पारमिसन लाय आरो नाय देवबाराव ओरैनोथ' अफ थायो देवबार ओमफ्राय माखासे डेफ्राव थायो जे खुला डेफ्रावहाय नेसनेल हलिडेनो मा होनो गैयिफ्राव नायनो हागोन जाहाथे जोंनि इउनिटिखौ गासिबो नुयो बर'फ्रा स्ट्रं मार लुबैमारो बर'फ्रा बिथांखौ गजानाय आरो इलेक्सननि सिगां आं सानो आरो आंहा फोथायनाय दं साफ्रोमबो रायजो राजाया भट बिहैग्रा बैफोरबायदि लिडारफोरनाव गिबियावनो सोंथि खालामग्रोगोन नोंथांमोनजों लोगोसे सिगनेसार बा सिगनेटरि होफानाय गोजोन गोरोबथायाव डियार नाब्ला सारा बबे बेखौ लाबोबासो जों भटनि थाखाय रायलायगोन होननानैबो गोबां लिडारफ्रा कुइसन खालामजागोन होननानै आं सानो दिनै क'क्राझार जिल्लायाव सासे सिख्ला हमनो मोनदों ट्रेन स्टेशनावनो बे जाहैबाय पुलिसा लांबाय होननानै आं दायो खौरां मोनदों बाक्सा जिल्लानि मा टाइप बांगाल सेंग्राजोंसो थांनानै मानो थांदोंमोन बियो माब्रै मा जाखो दा पुलिसनि आवथायाव दं होननानै खोनानो मोनदों थ' बेबायदिनो जोंनि बर' सिख्लाफ्रा बिदि बेलेगजों थांनानै फानजाहैनांगौबा मानांगौबा माब्रै जागोन दे साननो गोनां बाथ्रा साननो गेला नामा जेसेबो हाइ माबा खालामदों प्रटेकसन खालामदों बारानिफ्राय बारासो जादों थ' साननो गोनां बाथ्रा आं पिक्सारखौ देखायबाय सोरजों थांनो नागिरदोंमोन मोनसे पेट्रल पाम्पआव दङ एसे रेस्ट लाबाय गारियावनो गारि सान हर सानथाम कन्टिनिउसलि सानब्रैयानो जाबाय जिखुनुआनो जाया गोजोननाय मोनो नोंथांमोननि सापर्ट नोंथांमोननि थुलुंगानाय मोनोब्ला नै बेफोरबायदि खौरां शेयार खालामनानै नायनो मोनाखैब्लाबो गोबाङा जोंनिफ्रायनो खौरांखौ एसेबाबो मोनदों आरो मोजां गाज्रि डियार नाब्ला सारनि गथ'फोर माफोर सोंदोंना आं जेसेबां पसिबोल जायो सहैबासो मोजां थान्दा दिमागजों रायलायनानै नोंथांमोननो फोरमायनोसै दै बिथांना गथ'फ्रा साबैसे आरो मा फरायगासिनो दं बेफोरखौ आं खिथानो नाजानोसै नेनानै थाबानो जाबाय लाभ इउ अल ड्राइभ खालामबावनांगौ बिराद गोजान जोङो क'क्राझार थांथ'ला बेलेगावसो थांगोन दायो ओमफ्राय गाबोन क'क्राझार फारसे डाइरेक्ट